Dimakuchi Absuआ HSLC आरो HS पास जानो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि एबसुआ बर' बिजोंजों फरायनानै आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डजों खुंजानाय 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जौसिन टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरजों लोगोसे जौसिन जोबथा आनजाद टप 50 मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लायो। दिमाकुसि ओनसोल हिसाबै देग्लाय गोजोनथावना खौरां, सिगां समफोरनिख्रुइ देग्लाय बांसिन फरायसाफोरा HSLC आरो HS फाइनाल आनजादाव टप 10 जों लाफानानै गासै 106 फरायसाफोरा सेथि मासि लानानै पास जानो हादों। दिनैनि फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिमाकुसि एबसुआ 3 आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरखौबो बरायनाय हाबाफारि लादों। दिमाकुसियाव बर' बिजोंजों फरायनानै 80% लानानै फरायसाफोरा पास जानो हादों। दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय आफादगिरि कर्नलियास दैमारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लछन्द्र बर' बिथाङा। उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर', लोगोसे नेहाथारि रमेश बर' आरो सोलोंथाइ नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे दिमाकुसि ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजा लोगोसे फरायसुला फरायसुलि बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। खौरांगिरिनि सिगाङाव मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी लोगोसे दिमाकुसि एबसुनि आफादगिरि लबराम बर' बिथांमोनहा खौरां बिजोङाव मा बुंदों खोनासंनानै लानि फै। आं थारैनो गोजोननाय मोनदों, मानोना जोंनि हिन्जाव माहारिया फारफ्रोमथिंनिफ्रायबो जोङो आवगायबोगासिनो। जोंनि फोरोंनाय फारसेयावनो जा बा डक्टर इन्जिनियार जेरावबो उनफिननानै थायाखै, गासिबो जोंनिया माने आवगायबोगासिनो। आरो आङो दा बे जोंनि बर' हारिनि सासे हिन्जाव माहारि हिसाबै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो फैबाय थानाय समफोरावबो जोंनि हिन्जाव माहारिया माने फावसायनानै थानाय नङा, आं बेखौ मिजिंथियो। आङो बेखौनो बुंनो नागिरो, मानोना ससियेल मिडिया बा जोङो मबाइलाव जि नांथाबनानै थानाय जोंनि इयुथफोरखौ नुहुरो। जोङो मबाइल बाहायनायखौ जों बादा होनो थाङा बा बेखौ गाज्रि होननानैबो बुंनो थाङा, मानोना गाज्रिजों लोगोसे मोजांबो थायो। जों मोजांखौ सायख'नानै जुदि बाहायोब्ला बा मोजांनि थाखाय जोङो मबाइलखौ बाहायोबा बा ससियेल मिडियाखौ बाहायोबा बेयाव माने जोंहा बादा होनांगौनि जेबो गोनांथि गैया। आरो आङो बे चेनेलनि गेजेरजों बयखौबो इयुथफोरखौ, हिन्जावसा हौवासा इयुथफोरखौ आङो खावलायनो सानो, जाहाथे जोङो ससियेल मिडिया बाहायनायाव एसे सांग्रां जायो आरो जोङो मोजांखौ नाजावनानै आरो जों गाज्रिनिफ्राय जानगाराव थायो। आंनि मुङा थरायनावसा दैमारि, आंनि बाबानि मुङा जिपेन दैमारि आरो आइनि मुङा चन्द्रा दैमारि। नों बबे फरायसालियाव फरायो? आं रिवान एकाडेमि दिमाकुसियाव फरायो। ओमफ्राय दायो मा स्ट्रिमाव लादों? आं साइन्स स्ट्रिमाव लादों। साइन्स स्ट्रिमाव लादों। बेसेबां पार्सेन्ट फैखो? 69.3। ओमफ्राय दा मा जानो सिमां दं? दा इन्जिनियार इन्जिनियारिं जागोन। लाइक अलरेडि माने काउन्सिलिंफोर जाजोबबाय? माने आङो सुपार 50आव सेलेक्ट जादों। ओमफ्राय सुपार 50 नि उनाव हयथ' माबा सोलायलांनो हागौ। सोलायलांनो जागोन। खुलुमबाय, आंनि मुङा धरायना संगिना बर'। आङो उदालगुरि जिल्लानि दिमाकुसि ओनसोलनि खासिबारि गामिनिफ्राय। ओमफ्राय आंनि स्कुलिंआ दिमाकुसि इउएन एकाडेमि। ओमफ्राय आङो HSखौ फरायसा साइन्स एकाडेमिनिफ्राय उथ्रिसार जानो हादों। बेसेबां पार्सेन्ट लाखो? 72%। दिनै बराय जानानै माबायदि नांदों? बेखिनि पार्सेन्टआलाय आंनि साननायसेबां साफिसियेन्ट नङामोन। फारसेथिं आंनि हेल्थआबो बहुत प्रब्लेम होदोंमोन, थेवबो जिबायदि पार्सेन्ट मोनबाय बेयावनो गोजोननायखौ लाबाय आरो। बे पार्सेन्टखौ लानानै आंनि फेमिलि, टिचार्स, जायखिजाया दख'रानि ओनसोलनि आदामोना बारा गोजोननाय मोनासै आरो। माने मेट्रिकआव बाहाय मोजांमोन नालाय एक्सेप्टखौ बाहाय बांसिन खामद्रायदोंमोन आरो। आंनि फरायनायावसो बांसिन थुलुंगा होदों? आंनि फरायनायाव सानफ्रोमबो आंनि मादाराथ' बांसिन थुलुंगा होयो। बेनिफ्राय नोङो जेनेबा दायो जिउआव मा जानो सिमां दं? आंनि सिमाङा, आं जेतियानोखि इउएन एकाडेमियाव फरायदोंमोन बे टाइमाव जोंनि स्कुलनिफ्राय फार्स्ट डिस्टिंसन थांदोंमोन दारगा सुब्बानि आदा रन्थाइ बर'आ। बियो बिथांखौ बरायदोंमोन नालाय फरायसालियाव। बे टाइमावनो बियो बुंदोंमोन दि आङो इन्जिनियार जागोन होननानै। बे दिननिफ्रायनो आंबो इन्जिनियार जानायनि सिमांखौ सानदोंमोन आरो। दा बेनिफ्राय मा थांखि लादों? दा आं इन्जिनियार फरायनो थाखाय सुपार 30 CSRL ONGC आव सिट मोनबाय। 11 मान्थनि थाखाय फ्रि कचिं, फ्रि जानाय लोंनाय, फ्रि बुक्स मोनजोबगोन आरो बेयाव सब एभेलेबल मोनगोन आरो। ओमफ्राय इयुनाव माबाफोर IAS जानायनि सिमांफोर दङ? माने बिथ' उन्दैनिफ्रायनो साननाय, जुदि लाइफआव
गावनि जेनेबा सिमांखौ जाफुंहोनो हाबा इन्जिनियारिंनिखौ सानसेबाबो सिभिल सार्भिसखौ मावगोन होननानै दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 2025 मायथाइयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव सेथि मासियाव आवग्रिनो हानाय गासै 106 मेट्रिकआव गासै 43 43 आरो हायार सेकेन्डारियाव 63 टटेल 106 फरायसाफोरखौ दिनै बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां बिथां सोमावसार बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय आफादगिरि मानगोनां बिथां करलनियास दैमारि बिथाङा बेखेवनानै होयो। गोजोननाय मोन्दों गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय फार्स्ट डिभिजननि अनजिमाया बारिदों दिमाकुसि हिसाबै आरो बेखाय दखरा आफाद हिसाबै जोङो गोजोननाय मोन्दों। गुबुन बोसोरफोरनि रुजुनायाव देग्लाय हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक मोननैबो माने थाखोआव फार्स्ट डिभिजननि अनजिमाया बारा पार्सेन्टेज हिसाबै नायोब्लाबो देग्लाय हाइस्ट पार्सेन्टेज माने बर' मिडियामनिफ्राय 90% बिदि मोननो हादों आरो इंलिसाव जोंहा 93 आरो 89 बेबायदि पार्सेन्ट मोननाय जोङो मोननो हादों। मेक्सिमाम बर' फरायसाफ्रा देग्लाय दिमाकुसि ओनसोलनिफ्राय फार्स्ट डिभिजन मोननायखौ जोङो मोननो हानानै खोब माने गोजोननाय मोन्दों। निस्सय जोङो दखरा हिसाबै सोलोंथाइनि बिथिंखौ लानानै खोब माने सिरियास आरो एडुकेसननि खामानि मावनाया मालाबाबो खम जायाखै। दिमाकुसि ओनसोलाव जाहाथे बांसिननिफ्राय आरो बांसिन मोजां सोलोंथाइ बिथिङाव मोजां फिथाइ मोननो हायो बिनि थाखाय जोंनि सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनाया मालाबाबो खम जायाखै। फैगोन समफोराव आरोबाव बेनिख्रुइ मोजांसिन फिथाइ मोननो हागोनखौ जोङो मिजिंथिदों। इन्जिनियार बा माने बिदिनो डक्टर लाइनाव फरायनाय फरायसाफोर जोङो मोननो हागोनखौ मिजिंथिदों। देग्लायबो सुपार 50 आरो सुपार 30 बेफोरबायदियाव सेलेक्ट जानाय फरायसाफोर जोङो मोननो हादों। जेनेबा जोङो आथिखालाव गोबां फरायसालियावनो खिन्थु टिचारफोरा लांदां जानानै बिनि थाखाय माने माबायदि सम सम नैबेबो मोनसे सानथावना जानानै फैयो खारन रिजाल्टनि बेलायाव माखासे फरायसालिफोरा माने फोरोंगिरिनि आंखालाव मोजां फिथाइ मोननो हायै बे थासारिखौ जोङो नुदों। गुबैयै बुंनो थाङोब्ला लवार प्राइमारिनिफ्राय माने माखासे जेंनाया नुजाबोयो खारन लवार प्राइमारिखौ नायोबा माखासे फरायसालिफोरावनो सिंगेल टिचार जेरै दिमाकुसियाव 22 खान एलपि स्कुल दङ आरो बे 22 खान एलपि स्कुलाव जुदि नायोबा मेक्सिमामावनो सिंगेल टिचार जायनि जाहोनाव फाउन्डेसना मोजां जाबोयैनि थाखाय नैबेबो मोनसे कारन जानो हायो माने मेट्रिकआव माने मोजां रिजाल्ट जाफैया। दा बेखाय टिचारनि जे आंखाल बेखौ सुफुंनो हायोब्ला निस्सय लुबैनाय बायदि रिजाल्टखौ मोननो हागोन होननानै जों फोथायो।